गिबि गिबियावनो नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै माने सेकेन्ड टाइम शुटिं खालायनो फैलायबाय ना, सेकेन्ड टाइम नङा दै, साननै सानथामसो उनाव फैलायबाय नै जोंना केमेरामेन आदा कुल। ओमफ्राय ओरैजाय गासिबो दं आरोना, ओमफ्राय सानैसो फैनो गोनां दंबावो, ओमफ्राय बाखिखिनि दैलायबाय दं आरोना। दिनै एक्ट्रिसा जोंना मनुस दा एक्ट्रिस नुखाबायलै, दारिया खोमोरदो। नै आर्टिस्टफोरानो मानो देलायबाय दं ओरैजाय, नै सान्दुंआव थालाय नै जोंना देलायबाय दं, जोंख्लाबजोब्बाय मानसिफोरानो। हेलो बाय गोयनदाय। अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। ओमफ्राय नै आंनि बोराय जागोन। आंनि बुरियालाय? ओमफ्राय नै ना बुरिया बोरमायाव दं। फै जाबाय मा? सिखावाय नै एक्टरनो ओंखाम हैखुमानो नागिरदों। सिखावाय नै। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं। बखिबाय थानांगौरा माबा माबि। एक्टरनो ओंखाम हैखुमानो नागिरदों दे आसोला। आसोला बेदर संनाय खोमा। ओइ मा ओंख्रि? मा ओंख्रि? ना आलु ओंख्रि। बा Oh my God! Wow! एसे एसे खारबोदो खारदो। सिखावाय नै एक्टरनो ओंखाम हैखुमानो नागिरदों। जाबाय जाबाय जाबाय। एसेमल'। नै गाइस एक्टरनि बिमाया नै इयो, ओमफ्राय नै इयो आरो गावबुरानि सोरनिबा गावबुरानि हिनजाव। बाय नै मालाय एक्टर बिमाजों गावबुरानि हिनजाव। ओमफ्राय नै इथिं सोर सोर दंथाय? बा मालाय लावबाय। खानाया लावबाय होनदां गाइसमोन। नोंना मा पाट मोनलाय? 20 थाखा। 20 थाखा मोनलाय? 20 थाखा। 20 थाखा। ओमफ्राय नोंनालाय? नायग्रासो दै गाइस। नोंलाय? बेबो नायग्रासो। सुप्रिया नायग्रा गोजा। आं दिनै ब्लग लादोंथ'। नोंखौ देखायगोन। नाङा देखाया र', आं ब्लग लाग्रा, आंखौ दहायनो सिनायखादों। Hi guys, hi guys. ओमफ्राय रुपालिया मा पाटाव दं? Hi guys. लागाबाय दं आरोना इसोरो होबाय दं। एक्टरनो ओंखाम होफैखुमादों आसोला। वाव मालायसो। ओइ मा ओंख्रि होनदोंमोनलाय? आलुजों सबायब्रा। मा होनदों? ना आलु ओंख्रि। ना आलु। एक्ट्रिस ना जों आलुखौ नायलाय मायाव। कालि। एक्ट्रिस ना आलुखौ मालाबा जा। नोंनि गैथ'ला नामा? माथो ड्रेस चेन्ज खालामबाय। एबारबा मा लानो नागिरदोंथाय? माबायदि मोनदों? दे एसे बुखिना होदो। मोजां मोनदोंब्रा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? मोजां मोनदों। आं नोंखौ ओंखारबाथाय नों ओंखारबोदो। दे बे आं एसे मोनैबाथाय ओंखारगोन नोंखौ। बियो ओंखारखानानै गारि स्टेन्ड खाबासो आं ओंखारनानै। जेब्लाबो बियो आंनि बोराय जानो आरो नै बिजामादैल' इयाव जानो। मोनैबाथाय ओइ दिदोम जेनेबा दिदोम बहा थांनो होनगोन ना नों ओरै माबा फैनानै होमबासो माने। जोंना डिरेक्टर बाबुआ। नङा, हादानसिम थांगोन आरो हादानसिम थांगोन। र' आंबो थांफानो होनबासो फै होनना फै होनना लिंगोन ना। फैनानैसो गारि होसोलायबाय थानांगोन। नै फै नांगोन नालाय होमबासो फै होनखांनायनि उनावसो इयो स्कुटियाव आं जुथा गानबावगोन आरो। ओंखायनोथ' इयो होमबासो गारियाव गाखोहैनो लानोसैब्रा। दे ओमफ्राय मोजां मिलायगोन। बिजामादै बिहाव मायावथो खारनो नागिरदों? जाबाय दा? नों मानो आसान नांगौ? मानि थाखाय नै आस्ला होबाय? सोरनि हिनजावमोनलाय? गावबुरानि बोरो मोखांखौ नाय समायदों। ओइ नोंना बोरो माला जागोन? आंना गैया। जि गाबसिन गाबनांसिगौमोन बिसोरो। बे माबायसा गाबनांगौ फोरोंलाय। एङा एङा होननाय। आसान नायनियावसो मायाव थांबाय दं नोंसानिया? ओइ ओइ मायाव ओइ नै आसोला लुथुर फुथुर जानो नागिरदों आरोना। बड़ा हरामी हो बेटा। ओमफ्राय लुथुर फुथुर जानो नागिरनायाव नोंथाङा मा बुंनो सानदों? लुथुर फुथुर जानो नागिरनायाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जागासिनो माने दा बिथाङा लाजिगासिनो बाट शुटिं खालामबा लाजिनायनि जेबो माबा थानाङा माने माखौ होयो बेखौनो गावबा गावनि एक्टिंखौ बानायनांगौ। मादैयाबो लाजिनो हाया खिन्थु। ओहो आंहा लाजिनाय हुदायानो गैया। गैया। जाया दहायनियानो जागौमोन नो। नै आसोला माबा फिथा दहायनियानो जादोंमोन। सिङाव सोना होयो होमबासो जायो। नकलिबावलायसो नै। आयदै सादों। सादोंलाय। बेखौ माबा सिङाव सोनानैसो माबायो। सिङावसो सोनांगौ खुनु। ओरै आधा ओरै माबानानै। बिनालायथ' दसे। थांनांसिगोन आरोना। ओमफ्राय जि डिस्टार्बखा अयथासार डिस्टार्ब खालामखायो माने ना आंखौ ब्लगखौनो मोजांखौनो लानो होखाया। सोरनि गुमै जाखो? सोरनि गुमै जाखो जेन'बा? ओइ भुमिनि। मिथिबावानो आं सहायनो हाला। भुमिनि हौवा माने जों इखौ गुमै जागोन। दे माबायदि? भुमिकाया नोंनि हिनजाव। नङा फंबाया। Oh my God. माबायदि? एबार बोराया। इनि सहायनो हाला। डिरेक्टर बाबुआ जोंना। रय माने दिखौ लाथाबनाङाब्रा। कुल डाउन कुल डाउन। ना जाबाय? दे मादै नोंना एबार निप दंखायो। आयौ मादैखौ दिलाय। खेबसे मोजां खोन्थे। हमना ला। नों मानो मिनियो? काहानिया इदि जागोन नालाय। आं सहायनो हाया। र' खोनासं। सिख्लाजों नोंसो बेलेगाव खारनो गोनांमोन। खारनो गोनां ओमफ्राय नों दा माने सिख्लाखौ नों लानानै थाङा। आंहा इन्टारभिउ होनो थांनांगोन माने आं साख्रि नांथारगौ आंनो। जोंना director ना बाबुआ इबायदि। होबाय दोङो। ओमफ्राय इदि नालाय नोङो थांनो बारा गोसोबो गैयामोन ना। गोसो ओरैबो गैयामोन। जाया ओरैबो जाया होमबा ओरैबो जाया, ओरैबो जाया, गेजेराव जाना साख्रिखौथ' दंमोन। नांगोन नालाय ना। ओमफ्राय नोङो माने थांथारनो गोनां जाथारबाय आरो ओमफ्राय एसे गोसोबो गैया खेबसे ओरैनो दरजाखौ नायहरफिनलायबाय माबाय एक्ट्रिसखौबो ओंखारनाय होनांगोन एसे नायहर। नामा? आंनाव स्कुलाव गैयामोन जेनेबा। स्क्रिप्टआव गैयाबाबो एक्ट्रिसखौ खेबसे नायहरनांगोन। ये मैं हूँ तू कौन है? होमबाबो मिनिनायखौ मिनिबाय थाबा लाना खारनायनि फोरोंगासिनो इनि आनैया। माने ओमफ्राय एक्टराबा लाना खारगोना खारा? इन्टारभिउखौनो थांनो माने। जि थिनबाय दोङो इयो। ओरैबो जाया ओरैबो ओमफ्राय नै जाया एक्ट्रिस ओरैबो जाया ओरैबो जाया। ओरैबो जाया ओरैबो जाया होनगासिनो रुपालिया। न' सिङाव ओमफ्राय इ मालाय दरजा खेवनाय खारलांनोनो खोनागोन ना गोसोआनो नोङो? गैया होमबाबो जि थिनथाबबाय दं दरजा आनैया। खेवनाय खोनानाय लोगो आंलाय आरो लोगो माथो न' होनबावनो? सिंनिफ्राय खारबोगोन दै। खारबोना नों जेबो नङा अकल ओरै नाय। जेरै बे मोनसे नांगौ फिसा ओरैनो। खोनाबाय? सोरनो मानो? नाब्लेनि नाब्लेनि इउराथि नाब्लेनि आरोना इयो गासिबो। ओमफ्राय जोंनिफ्राय सिख'ना लाबोबाय, जोंनिफ्राय सिख'ना लाबोबाय आरोना मुनुस। नै इयो सिख'ना लाबोबाय, दोखो गाग्लियो मानो। जोंनिसो माने रुवाथि नामलिया सिख'ना लादों। ओइ गाग्लिदि इखो गाग्लिदि। आंखौ खारगोन आं नाब्लेखौ सेखावलायदो। गाबनोलाय हागोन खोमा मिथिया। गाबनाय जाथारनांगोन इमसनेल होमबासो। मालाय खारलायनोनो गोसोआनो गैया, जि सिनथाबबाय दं आं सहायनोनो हाखालासो। आया शुटिंआवलाय गाबनो गोसो गैयाबाबो गाबनांगोन इयो, नांगौबा आं बुगोनानो बाबो गाबनांगोन। फै ओइ भुमि। देरा माथो 101 आव गाखोसिगोन आसोला। एसे देरबावनांगौमोन। मा होनदों? जाया इखो केमेरायाव सिनायनायनि नङा। बिथाङा 101 आव गाखोनो नागिरदों आरोना। रुपालि गोरै खोबना लाबालाय मा सिनायनो। आया बे मोनसे नोजोर नाङि। बेखौलाय एसे दुगागा खालामनानै बाय। एसे एसे सोबाव। बिहर जायो जेबो नङा। ओ मनोज ओइ जागायदो जागायदो जागायदो। नै नोंसिना ओइ लामानिफ्रायसो दै। मनोज बिमा। ओ मुनुस दा फैद'। माबायदि मोनदों गोसोखौ ओइ खोन्थाहरब्रा। दुब दुब मोनदों, होखार जासिगोन जासिगोन बायदि मोनदों। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ओइ ओमफ्राय जि समायखाबाय लेबेर फै। नोंहा साफाथार नुमारदों नोंखौ। खारसिगोन नै आसोला। मिनिलायबावो जि गाज्रिखा माने एक्टरा। ओइ मिनिनायानो इदि जालायबावो ओरै जालायबावो माने। एक्सन सिखायबाय दं आरोना, ओमफ्राय रोङाखै आरोना इसोर माने, ओंखायनोथ' बारे बारे खालामनांदों आरोना। ओमफ्राय मानसिया जे बिराद गाज्रि, आंखौ ब्लगखौनो लानो होआ आरोना। केमेरामेना ओरैबायदि गाज्रि आरोना, आंसो केमेरा लादों। आंखौ ब्लगखौनो लानो होआ इयो, जि गाज्रिखा। ओमफ्राय नै खारसिगोन आं सहायनो हाया, हमथाफिनखागोन आं, हमथाफिनखागोन आं नै इसिम थांबानो। आंलाय आरो मा आयै थांसिगोन नै। सेस थांसिगोन, गैला गैला थांसिगोन नै। मिनि होबाय थायो। बिफा बिफा नों बहा थांनो सानखो? नै इसा बोराय बुरि ओइ मायाव थांदोंमोन? ओइ खोन्थाब्रा बोरै मेडिकेलाव थांदोंमोन गथ'फोर। बाजाराव मा लाया? मजा मजा तालियां हो जा इसके लिए एक बार। बाजाराव डाक्टार दंनो। आच्छा बायनो हानाय लांला बे। थांनायखौ एफा गिदिर बेगा बेखौ मानो माल सोदोयावलाय? बख'नो जाबायबो। माने बिराद थिखोनो हानाय बायदिब्रा। नाया मानो गायसो बेयाव मानसिया लादों। लागाव नै माबा जाखाबाय माथो बेबो बेबो बे गबायानो। दे इफोरखौ बाद दे, इफोरखौ बाद दे। नाहरखादों। ओइ फैदो। आबैयानो नोंसानि नै आसोला आबो जाबाय। फिसाजोआबो नायदो बेसे गिदिर आयै बिमाया नै बिमाया थुख्लु थुख्लु होनो नामा? रायलायबावसो देलाय माथोलाय माथोलाय देलाय। आबै नै बिबै फिसौ मालाय। बिबै फिसौ थुख्लु। इखौबो नाय इखौबो नाय, इनि खाफालावबो नाय, ओमफ्राय नै इनियावबो नायलाय। साफा हाबा जाजोब्बाय आं सहायनो हाला। ओमफ्राय नै इयाबो साफा आयु दे हौवाफोरखौ मायाव थिनहरजोबखो जेनेबा। ओमफ्राय नै नै इनि हौवाया इनो आरो। वाव बि गावबुरानि हिनजावसो। आं मा मा काहिनि बानायखौ पात्ताखौनो मैया दाख्लै पात्ताखौनो। दे खेनसे मोसाबाव हायोबा। दुरमे मोसालाय। बांद्राय गिदिरद्राय जादोंमोन खोमा। ओमफ्राय नों नै। मा मिनिसिन माने आरोना जाहैनाय बायदि माबालै आदा रुम नागिरदोंमोनलै नोंसिनाव मोनगोन नामा? रोंथारदों माथो। दंनायालाय दंमोनलै बेयावसो सोंनांगोन होनदों। नोंसिनाव मोनगोन नामा आदा? दंनायालाय दंमोनलै बेयावसो सोंनांगोन। आंनियो बिजामादैल' जायो बिजामादैल' आं सहायनो हाया। दाबो बिजामादै। हाबा मोनजाबानो जानो फैनाय डिस्टार्ब खालामबाय दों आं। ओमफ्राय सानैया फैदो फैदो फैदो। सिंगोल लानांगोनथ' आरो मोनसे। रुम भारा नागिरना फैदों आरोना। केमेरामेनाव बिसिनि डिस्टार्बखा। मालाय नै ना फाननो थांनो नागिरनायखौ हमथाबायगासिनो आं सहायनो ओंखारहोबाय आरो दा ओमफ्राय ओंखारोसै होननानैबो लामा गाज्रिजों थांहोबावबाय आं हाखालासो। दे आबौ थांदो होमबालाय ना। अके बाय आबौ। ओंखारदो ओंखारदो मुनिसा ओंखारदो। वाव आसला। नोंसिनाव दंमोन नामा होनब्रा? आं सहायनो हायाखै ओमफ्राय नै गारि गंसे फैबावबायसो। वाव आसला। बिदिनोखा नोङो खिन्थाहरबाय थायो माबा। नों मा खालामखो? बेखौ वाइडआव खेबसे लानांगोन। नङा गासिखौबो नुनायनि। ओइ दे ओइ दे जिरायखादो नोङो। रलिं केमेरा एक्शन। लागाव दे लागाव गाबबाय दे गाबबाय दे। नों मानि इफोरखौ इदि मावनो लाखो? दे गाबबाय दे गाबबाय दे गाबबाय दे। सानैबो गाब सानैबो गाब। बरिया बरिया धरमेन बरिया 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 एक्टिं नोंना बरिया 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 बरिया। गाबबाय दे गाबबाय दे। जाबायना? लासैबो खोनादों लासैबो खोनादों खोनादों खोनादों। बेखौ मोनसिगौ। गासिबो ओरैजाय बिपेन दायोबा मबाइल मालिक जायखिजाया दिदोम दं धरमेन दं इसोर सानैया हारामिथार। जों उन्दुनोसै आरोना दिनै। औ।